सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआव आं LIC नि प्रिमियामखौ गावनि मबाइलजों अनलाइन माबोरै पे खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन आं। बेबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। भिडिअखौ जागायजेनसै। आं बेखौ फनपे एप्सजों खालामनानै देखायगोन। जाय बिथांमोनहा फनपे रेजिस्टार दंखायो बिथांमोनहा गोरलैयैनो बानायनानै लानो हागोन। बिदिबा फै गाहायाव थांसै जों। गाहायाव स्क्रल खालामनानै नैबे इन्सुरेन्स लिरनाय दङ। इन्सुरेन्सआव नैबे इन्सुरेन्स रिनिउवेलाव होबानो जाबाय। नैबे इन्सुरेन्स रिनिउवेल दं, बाव होबानो जाबाय। ओमफ्राय हेल्थनि नालाय ओंखायनो नैबे हेल्थआव होना होनोसै। बेनि उनाव जुदि नोंथाङा सिगां इन्सुरेन्स प्रिमियाम पे खालामखादोंबा बाव सेभ जानानै थायो आरो बानायफेराखैबा नैबे गाहायाव फैदो। नैबाव लाइफ इन्सुरेन्स LIC नि नालाय ओंखायनो नैबे लाइफ इन्सुरेन्स कर्परेसनाव सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय बाव आंना सिगांनो जिमेल होनानै दोनखानाय ओंखायनो जिमेल श' जादों। नैबाव पलिसि नाम्बार होना होनोसै। पलिसि नाम्बाराव पलिसि नाम्बार होनोसै, ओमफ्राय जिमेल मोनसे होना हो। बेनि रिसिप्टआ बे जिमेलाव थाङो, ओंखायनो नोंथांमोनखौ जिमेल होनो खावलायबाय। ओमफ्राय नैबाव डेट अफ बार्थ होननानै होदो। आं थाब होनोसै। आं पलिसि नाम्बारखौबो होबाय, ओमफ्राय जिमेलबो मोनसे होबाय जाहाथे बिनि रिसिप्टआ आंनि जिमेलाव थाङो। ओमफ्राय डेट अफ बार्थखौ होबाय, बिनि उनाव कनफार्माव सेरनोसै। एसे लडिं जानानै नै गोजौहाय कनजुमार नाम ओंखारबाय सोरनि नामाव, ओमफ्राय बिल नाम्बार ओंखारदों, ओमफ्राय बिलनि डेट ओंखारदों आंना। दिनैनि डेट ओंखारदों नै, ओमफ्राय डिउ डेटआ नै 13 मार्चमोन। ओमफ्राय आं प्रसिड टु पे होनोसै। ओमफ्राय नोंथांनि बेंकखौ सिलेक्ट खालामनो थिनबाय। बेंकआ सिलेक्ट जाखानायखा, ओमफ्राय पे होनोसै आं। पिनखौ सेरखांनायनि उनावहाय नै लडिं जाबाय, नै साक्सेसफुल जाबाय। भिउ डिटेल्सआव होनानै नायनो हागोन। जिमेलाव फैबाय बियो। आं जिमेलाव नायनोसै। नैबेनो डाउनलड खालामनोसै आङो। PDF महरै डाउनलड जागोन बियो। नैबेनो रिसिप्टआ नै, आं एसे जुम खालामनानै देखायनोसै। पलिसि नाम्बार फैयो, ओमफ्राय नाम फैयो, ओमफ्राय एमाउन्ट फैदों नै, ओमफ्राय दिनैनि डेट। दा दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो रोंसिगोन जानो हागौ LIC नि प्रिमियामखौ गावनि मबाइलजोंनो माबोरै पे खालामो। जुदि नोंथाङा खालामनो रोङाखै एबा माबाफोर जेंना जादोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय, आं रिप्लाय होनो नाजागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।